मैसो थेङाफोरबायदि नुलायलांबाय फाग्लाफोरखौ बोलो हो इया रा गैथ'थारा रावबो पइन्ट गैथ'थारा दै गेजेरावनो दंथारो बिसोरो दसिमखौ बारहोला सानैबो मैसो बेहा बायदि हमलायनाय सौलायनाय दा Alright. Ya, sama-sama. Rawu kom bara gaya. कौन बनेगा करोड़पति जय भोलेनाथ जय बैसागु दहायसो ना जादों दाउ बयलार जादों डाबल जाखादों सानैबो खमलायनोनो Tam hananggo mensarabla. Iya. Apa? Bara burza monakhै बिथाङाबो. Wah. मैसो थेङा गनाय बायदि सौलायलांबाय मानसिफोरनो Awa, बेस्राफोर दहायनिफ्रायनो गेलेबाय थानाय मेंगुलायबाय बेस्राफोर दा नोगोर जासिगोन बिसोरो सारखौ बानावलाय सोरबा सासे सफैजोब थांबा एसे बोलो राहा हरो Poinnya jauh poinnya. Homna garbat. Jangan menunggu. Jati Bromo from Kokrazar. Jati Bromo. Dokumen.
Islam dek sama hayye, wahai wahai. Dek, dek. Zaine dehagen negat mensingan. Vitamin haji naran apa komlabai hayye hele setan boto kila malek pawe. Dana beran harin ago. Dana pinin nas